फेरेंगा फैनाय लोगो ओंखायनो आं बिपिएफआव जयेन जादों। 11 नं बावखुंग्रि बियाबाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा। बावखुंग्रि बियाबाव इएम रनजित बसुमतारीखौ बिजाथि महरै गोजोननाय गैया। जे फेरेंगा जाबाय चिरांनि मानसि जोंनि लकेल माबानि नङा, जोंनि लकेल मानसि नङा, नायबा जोंनि बावखुंग्रि समस्तिनि नङा। अब्ला जों बेखौ बेमार आजार जाब्ला बायसान्स माबा माबि जायोबा जों बेखौ बहा नागिरना मोननो। फेरेंगा फैनाय लोगो ओंखायनो आं बिपिएफआव जयेन जादों। जायनि जाहोनाव गेन्द्राबिल आरो उजानपारा प्राइमारिनिफ्राय इउपिपिएल दोलोखौ नागारना सा 250 इउपिपिएलनि मावथि आरो सोद्रोमाफोरा बिपिएफआव जयनिं जाफैयो। इएम रनजित बसुमतारीखौ बिजाथि महरै 11 नं बावखुंग्रि बियाबाव फोसावनायनि उनाव इउपिपिएल दोलोनि गोबां मावथि आरो सोद्रोमाफोरा दुखु मोननानै एमसिएलए धनेश्वर गयारीजों बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैनाय नुथाय। बावखुंग्रि बियाबनि गेन्द्राबिल प्राइमारिनि गोबां गामिनि सुबुंफोरा इउपिपिएलखौ नागारबाय। थारैनो बावखुंग्रि बियाबाव इउपिपिएल दोलोनि मावथि आरो सोद्रोमाफोरा इएम रनजित बसुमतारीखौ बिजाथि महरै गोजोननाय गैमारा नामा? दिनै जा फेरेंगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि नङा होमबा? दिनै जों बेखौ मोनसे आफाद बिफद जायोबा जों बेखौ नागिरनो मोननाय नङा। दा बे हिसाबैखौ बेखौ आं गोसोआव गाज्रि मोननानै आं दिनै ओंखायनो आंनि माबायाव बिपिएफआव आं हाबनाय जादों। 11 नं बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए धनेश्वर गयारीखौ फिन देरहासार खालामनो गेन्द्राबिल प्राइमारिनि सिङाव थानाय बान्दरमरी, बालुकजरा, बगुलामारी, बमब्रागुरि आरो गोबां गामिनिफ्राय सा 250 इउपिपिएल दोलोनि मावथि आरो सोद्रोमाफोरा बिपिएफआव जयनिं जाफैयो आरो उजानपारा प्राइमारिनिफ्राय गोबां इउपिपिएल दोलोखौ नागारनानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै एमसिएलए धनेश्वर गयारीजों बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैनाय नुथाय। बेनि आसल खोथाखौथ' चिरां दुवारनि मानसिफ्रासो बुंनो रोंसिगोन। खारन चिरां दुवारखौ बियो मोजाङै सालायनो रोङाखै आरो चिरां दुवारनि मानसिफोरखौ अयथासार खालामदों। दिनै चिरां दुवारजों होखारजानानै 14 चिरां दुवारजों होखारजानानै जोंनाव 50,820 जन जे मानसिफोर दं। बेनि गेजेराव इउपिपिएलआ लकेलनि सासेबो केन्डिडेट होनो हाया, बे दुर्भाग्यजनक। आरो जोंनि बावखुंग्रि समस्तियाव नोंथांमोना दिनै नुदों जोंनि बे एरियायाव जात्रासिगुरि एरियायाव दिनै बिपिएफखौनो मोजां मोननानै जाय बिथांमोना एमपि इलेक्सनाव दस्रा पार्टिनो होदोंमोन दिनै गासिबो आंनो आरो बिपिएफनो भट होनो होननानै आवगायबोबाय आरो बेवहाय जोंहा जेबो सिन्था खालामनांगौ बाथ्रा गैया। जोङो देरहानाया खाथांखा। बावखुंग्रियाव बिपिएफआ खनब्रै देरहाखाबाय, खनबा देरहाबावगोन होननानै नोंथांमोना बयबो लिस्ट खालामना लानाया दरखार दं। रनजित बसुमतारी फेरेंगा जाहैबाय जोंनि लकेलनि नङा, बेखौ रावबो सिनाया। बेहा जोंजों गोख्रों पार्टि हिसाबै जुजिनो हाया। बेहा थाखाल' दं, खारन दाख्लै फरेस्टारनि घुस जानाय, माखासे हा होनानै घुस जानाय, बेल' थाखा दं। बेनाव मानसि गैया आरो गावनि मानसिखौनो फैनानै बियो आवगायनि इउपिपिएलनि मानसिफोरनो गामसा गानहोयो। जोंनि रावबो बिपिएफनि मानसिया दिनै इउपिपिएलआव थाङा आरो जोंनि माखासे ब्लकनि इउपिपिएल ब्लकनि जाय लिडार बिथांमोननो थाखा होनानै दिनै केन्डिडेट लादों आरो बिसोरो लकेलनि जाय गथ'फ्रा टिकेट बिदोंमोन बिथांमोनखौ फैसा मोनैनि थाखाय फेरेंगानि दिनै जानानै आवगायलायगासिनो दं आरो बे आवगायनाया बे थाबायनाया जेबो फिथाइ थायनाय नङा। आं उजानपारा प्राइमारिनि आं दिनै सेक्रेटारिमोन। आं दिनै बिपिएफखौ मोजां मोननानै आं दिनै बिपिएफआव जयेन जाबाय। मानि थाखाय जयेन जादों होनबा दिनै जोंनि लोगो जिहेथु प्राइमारिनि प्रेसिडेन्ट होन ओमफ्राय जोंनि खामानि दामानि मावनायखौ आं एसे मोजां साबजायाखै। दा बे हिसाबैनो आं दिनै बिपिएफआव आं जयेन जानाय जाबाय। इसिबां दा दिनै जोंनि उजानपारा प्राइमारियाव मोनसेबो खामानि जागोन, लामा गैया, मोनसे उजानपारा लामा मोनसे गैया, हेरापारानि लामा गैया, जियागुरि लामा गैया, ओरै दलापारा लामा गैया, ओरैहाय दलगावनि लामा गैया, एख्लापारा लामा गैया। अब्ला मा खामानि जाखो बेयो? बे दुखुखौ मोननानै दिनै ओंखारबोनाय जादों। दिनै जा फेरेंगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि नङा होमबा? दिनै जों बेखौ मोनसे आफाद बिफद जायोबा जों बेखौ नागिरनो मोननाय नङा। दा बे हिसाबैखौ आं
गोसोआव गाज्रि मोननानै आं दिनै ओंखायनो आंनि माबायाव बिपिएफआव आं हाबनाय जादों। दा बेबा बबे चिराङाव थायो बबे माबायाव थायो बेखौथ' जों नुनो मोननाय नङा। आरो जों थांगोन 3,000 2,000 गारि भारा गारनानै बबे अफिसा बबे जायगायाव बेखौ नुनो मोननाय नङा। बे हिसाबैनो आं बेखौ दुखु मोननानै आं दिनै बिपिएफआव आं जयेन जादों। ओमफ्राय फेरेंगा फैनाय लोगो लोगो ओंखायनो आं बिपिएफआव जयेन जादों। दुखु मोननाय बेयाव दुखु मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय मा जाहोना माने बेखौ बुंनाय जायो जे फेरेंगा जाबाय चिरांनि मानसि दे जोंनि लकेल माबानि नङा जोंनि लकेल मानसि नङा नायबा जोंनि बावखुंग्रि समस्थिनि नङा। अब्ला जों बेखौ जों बेमार आजार जाब्ला बायसान्स माबा माबि जायोबा जों बेखौ बहा नागिरना मोननो। दा बे हिसाबैनो आं दे बेखौ दुखु मोननानै आं दिनै इउपिपिएलनिफ्राय ओंखारनानै आं दिनै बिपिएफआव हाबनाय जादों। थारैनो होमबा बिजाथि महरै बावखुंग्रि हिसाबै गोजोननाय गैया EM रन्जय बसुमतारीखौ? बेखौथ' गोजोननायथ' गैखाया।